Hello everyone, welcome back again. नोंथांमोनखौ फिन खनसेबारनि गोदान भिडिअ बानायबावनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं आरोना। ओमफ्राय गाइस जानावनो गारियानो दिनैनि भिडिअआ जाहैबाय माइक्र' ब्लिडिं खालामनाय बेनि फारसे बानायनाय जागोन। जायफोरा क'क्राझारनि आंनि दखानाव बानायफैनो हागोन माइक्र' ब्लिडिंखौहाय। ओमफ्राय बिदिनो जायफोरा बानायनो गोसो कमेन्टआव हरबानो जाबाय, आङो नाम्बारखौ होनो होगोन। जानला मोनला नाम्बारखौ होयोबाथ' माने मानसिफ्रा कल खालामलाबायो नालाय, ओंखायनो पार्सनेलि आंनि फेसबुकआवबो मोननो हागोन। आंनि नाम्बारखौ आं फेसबुकआवबो मेसेन्जाराव हरगोन आरोना, मेसेन्जाराव नोंसोरो कमेन्ट खालामबानो। ओमफ्राय माइक्र' ब्लिडिंखौहाय आंनि पार्लारावनो बानायनाय जागोन। जायफोरा बानायनो गोसो फैनो हागोन आरो आंनि दखानावहाय। ओमफ्राय लकेसनाव बेखौ मोजाङै मिथिनो थाखाय आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ लाबानो जाबाय मेसेन्जारावहाय माबानानै फेसबुकआव। आं फेसबुकखौ डिसक्रिपसनाव होगोन, ओमफ्राय नोंथांमोनहा इनबक्सआवहाय थांनानै आंनावहाय मेसेज खालामहरबानो जाबाय। ओमफ्राय बेयावहायबो कमेन्ट खालामनो हागोन इउटुबावबो। ओमफ्राय आङो पार्सनेलि आंनि फेसबुकआवहाय नोंथांमोना आंखौ फल' खालामदो, बेयावहायनो आङो नोंथांमोननो हरगोन नाम्बारखौ। दायो आंनि बे माइक्र' ब्लिडिं खालामनायखौ नायदो। आं बानाया, आङो दोनगोनसो मानसि आरोना आंनि पार्लारावहाय, बेयो बानायगोन आरो। नायलांदो। ओमफ्राय बेवहाय थुनो नागिरबाय आरो, ओमफ्राय बे फार्स्टआवहाय बिदिनो गोसोम थायो आरोखि ना, ओमफ्राय उनाव बेबायदि एथ'बां गोसोम थाया आरोना, माने खनसे बानायबावनांगौ जाबावो नालाय। ओमफ्राय सेकेन्ड टाइम बानायनायाव मोजांहाय जागोन आरो, बिदिनो नोंनि मुसुगुर बायदि जागोन आरो, जेरै नोंनि मेगनाव मुसुगुर दं बेबायदि आरो। ओमफ्राय फार्स्टआवथ' बिदिनो गोसोम थाथारगोन आरो, ओमफ्राय सेकेन्डआव बिदि थानाय नङा आरो, माने बिगुरफ्रा हारसिङैनो गलाङो नालाय। सेकेन्ड टाइम बानायबावनांगौ जायो नालाय, बेनिखायनो नोंथांमोनहा बानायजानोबा फैदो।